Hello friends, बरायबाय दिनै सानदे दिनैहाय स्किमनि सायाव डिसकास खालामगोन बेनो जाबाय पीएम किसान। पीएम किसाननि 19 किस्ति मोननो नोंथांमोना माबादि कन्डिशन जानांगौ आरो सोर मोनगोन लिस्ट दंना गैया जों बेखौ नायगोन। दा बे पीएम किसाननि 19 किस्तिखौहाय मोननो नोंथांमोना गासैबो स्टेटासानो अके थानांगोन। जेरै जों अके थाबासो जों बेखौ मोननो हागोन। जेरै नोंनि आधार कार्डजों बेंकजों जेब्लायबो लिंकआ थानांगोन आरो लोगोसे नोंथांमोननि पीएम किसाननि पर्टेलाव नोंथांमोननि आधार कार्डआ नोंथांमोना केवाइसि जानांगोन होमबासो नोंथांमोना मोननो हागोन आरो लोगोसे लेन्ड सेडिं नोंथांमोना अके थानांगोन। दा बे 19 किस्तिखौ जों माब्ला मोनगोन? दा जों मोननो माखासे डेटखौ जों नायग्रोयोबा ओरैबायदि बुजिनांगोन जे जोंहा हमना ला बेवहाय ओरैबायदि चेन्ज जायो नोंथांमोननि डिसेम्बर नैबे डिसेम्बरनिफ्राय मार्चनि गेजेराव खनसे सोयो। माने बे दानावहाय खनसे सोयो, आगष्टनिफ्राय नभेम्बराव खनसे सोयो। थिग बेबादिनो नेक्स्टआव नोंथांमोना एप्रिलनिफ्राय जुलाइसिम खनसे सोयो। देन बेनिफ्राय नोंथांमोना आरोबाव जोंहा डिसेम्बर दायो सोलिगासिनो दंना, डिसेम्बरनिफ्राय मार्चनि दानाव खनसे सोयो। दा बेखायनो डिसेम्बरा जोबथारसिगोन, बारा गोबाव गैला। दा नोंथांमोननि 19 किस्तिया माब्ला मोनगोन बिनि डेट फैथ'वाखै, नाथाय नोंथांमोना बेखौहाय जानुवारि आरो फेब्रुवारियाव मोनखागोन आरो। दा डेटआ फिक्स जायाखै, जेब्ला जायो नोंथांमोना बेखौ मोनगोन। दा बे 19 किस्तिखौ मोननो गामियाव सोर सोर लिस्ट दङ जों बेखौ नायनोबा नोंथांमोना बे पेजाव फैनानै ओमफ्राय गाहायाव फैदो। देन गाहायाव फैनानै मोनसे अप्सन दङ नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ बेनिफिसियारि लिस्ट नै। दा बे बेनिफिसियारि लिस्टआव जोङो सेलेक्ट खालामनांगौ बा क्लिक खालामनांगौ। दा जों क्लिक खालामबाय ना, क्लिक खालामनाय लोगो लोगो स्टेटआ जोंनि आसामखौ सेलेक्ट खालामबाय। बिनिफ्राय जिल्ला डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो, बाक्साखौनो खालामबाय आं। एन्ड साब डिस्ट्रिक्ट थायो, बेनिफ्राय जोङो बाक्साखौ सेलेक्ट खालामबावबाय। आरो दायो जोंहा ब्लक थाबाय, डेभेलपमेन्ट ब्लक अफिसा जोङो हमना ला बरमाखौ जों लाबाय। एन्ड लानाय लोगो लोगो दा जों गामिखौ सेलेक्ट खालामनांगौ। बे गामियाव गोबांथार दङ नै, नोंथांमोना फार्स्टनि गामि जिखुनु जाया जोङो बेवहाय आमबारिखौनो जों सेलेक्ट खालामबाय। दा बेयाव सोर सोर बेनिफिसियारिया 19 किस्तिखौ मोनगोन, बेयाव जायना लिस्ट दङ बिथांमोना मोनगोन आरो। बेखायनो बे गेट नोंथांमोननि रिपर्टआव क्लिक खालामनांगौ। दा जोङो गेट रिपर्टआव क्लिक खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो पेजआ नै गासैबो बेबायदि नोंनि लिस्टआ ओंखारजोबसिगोन। दा नै नोंथांमोननिया मोनदों जे बाव जायना नाम दङ फार्मार नामा जायना बेयाव दङ नोंथांमोना फैगौ किस्तिखौ मोनगोन आरो। दा गोबांथार दङ नै, गोबांथार दङ 50 मोनबाय। देन सेकेन्डआव थुनाय लोगो लोगो 100 जाबाय। थिग नोंथांमोना 1000नि खाथियाव दङ, जों डाइरेक्ट 10 नाम्बाराव थुनाय लोगो लोगो 500नि खाथियाव दङ नै। अके, 500नि खाथियाव बेनिफिसियारिया बेवहाय दङ आरो। दा बिथांमोना बे ब्लकनि आन्दाराव माने बे गामिनि आन्दाराव मोनगोन आरो। दा बे 19 किस्तिखौ मोननोबा नोंथांमोना गासैबो स्टेटासा अके थानांगोन। दा नोंथांनि स्टेटासखौ बोरै नायो होनोबा जोङो बेक थांनानै हम पेजाव फैफिननानै जों मोनसे अप्सन मोनोना, बेनो जाबाय जोंहा बेनिफिसियारि स्टेटास चेक खालामनाय जों अप्सन मोनगोन। बेखौ जों नायनोबा गाहायाव फैनानै मोनसे दङ, जों बेयाव सेलेक्ट खालामनांगोन। बेनो जाबाय नै नोंथांमोना मोनदों नैबे मोनसे अप्सन दङना, बेयाव जोङो सेलेक्ट खालामनांगौ। दा जोङो बे स्टेटासाव क्लिक खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो दानि प्रसेसा एसे गोलाव जाबाय। स' बेखायनो फार्स्टआव नोंथांमोननि रेजिस्टार नाम्बार आइडि नाम्बारा बेखौ बेयाव होनांगोन। बेनिफ्राय नैबे खेबसाखौ बाव होनानै गेट अटिपिआव नोंथांमोना होनांगोन आरो। होमबासो जाय फन नाम्बारा केवाइसिआव रेजिस्टार दङ बेयाव अटिपि थांनानै बै अटिपिखौ होबासो नोंथाङा नोंनि स्टेटासखौ नुगोन आरो। जायनो लेन्ड सेडिंआ नोंथांमोना हमना ला अके दङ, जास्ट एग्जाम्पल नोंथांमोननि आधार कार्डआ अके दङ, स्टेटासा गासैबो अके दङ, नोंथांमोना फैगौ किस्तिखौ मोनगोन। आरो बे किस्तिया जानुवारि मागोनि खाथियाव मोननो हागौ, नङाबा जानुवारि लास्ट सप्तायाव नोंथांमोना मोननो हागौ आरो। दा बेनो जाबाय 19 किस्तिनि आपडेट। नाथाय अफिसियेल आपडेट डेट दासिमबो फैयाखै जे उमुक थारिखआव मोनगोन होननानै दासिम फैयाखै। दा बेनो नोंथांमोननि थाखाय दासिमनि आपडेट।